खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 9 डिसेम्बर 2021 बृहस्पतिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां खामानि मावनो हागोन आरो गोबां खामानियाव मुखुब थागोन। समाजाव गोबां मान मोनगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन आरो गुबुनजों अनसायजागोन। बहाबा दावबायहैनो खाबु फैनो हागौ, जेरावबो मोजाङै हान्थिनोबो हागोन। सुथुरखौ फेजेननो हागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानि बोर मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै बयजोंबो अनसायजागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागौ, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेननांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, गुबुननि थाखाय जोबोर खस्थ' मोननांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सुथुरनि गाज्रि नोजोर गोग्लैनो हागौ। समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो, आयाबो बांगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, लोमजानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनोबो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन, गोसोनि साननायफोरा नाथाय अब्लाबो देबोर नांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङाव माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजानो हागौ। गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांगोन। गियाननि आंखाल जागोन, गोसोखौ दिनै जोबोर गिलुं गिलुं आरो उसुखुथु मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोनगोन, गोसोनि बोलोआ नाथाय अब्लाबो लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय अनसायनाय मोननो हागौ, सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो नाथाय रोंनाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो गोजोनै थानो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ। दिनैनि साना जोबोर मोजां, हरखाबै गोबां मोजां खाबु फैनो हागौ। सुथुरखौ फेजेननो हागोन।
गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन गोबां रोखोमनि हेंथा फैयोब्लाबो मोनफ्रोमबो हेंथाखौ सौसिलांनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन गोसोआव बोलो बांगोन समाजाव लोगो लेवाबो बांगोन बहाबा दावबायहैनो खाबु फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां अदेबानि खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननाय फैगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन बयजोंबो अनजागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जागोन समाजाव लोगो लेवा बांगोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन न'खराव मानिबा जाहोनाव एना एनि फैनो हागौ गोबां खामानियाव मुखुब थागोन सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि साननायफ्रा गुबुनजों मिलायाबो जानो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सांग्रां जानाया गाहाम तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजावबो मान मोनगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआव गोजोननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियाव जाफुंसार जानो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां अनलायनाया बांगोन आखल आखुआ गुरै जागोन आरो गुबुननि अनसायनाय मोनगोन गुबुनजों बाख्नाय जागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि लुबैनायखौ मोननो हागोन मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानो रोंगोन गोजोननि आंखाल जानाय नङा पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो अदेबानि खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाखौ दिनै मोजाङैनो थानाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनो हागौ गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोननो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन
मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन आरजिनाय धोनखौ दिनै नाथाय दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां नङा गोबां खहा जानांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंनाय नङा आरो गुबुनखौ मान होनोबो रोंनाय नङा इग'आ बांगोन मोनफ्रोमबो खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन गोदान खामानियाव आखाइ होजेनाब्ला गाहाम न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन गोसोआबो दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन जेरावबो देरहासार जानो हानाय नङा गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ समाजाव नाथाय मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ रांखावरियाव दिनै मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां सोरनिबा गोबां अननाय मोननो हागौ गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।